যতন হামबाय তিনিও जों मातारबारि बिधानसभानि आन्दाराव मातारबारि ब्लक कमिटि ते आरो जोंनि 7 मनिटरि कमिटि ते मथानि जत उइंसनो तैयै जों दिनै आरो एग्जिकिउटिभ मिटिं आजाव लायो बनि उद्देश्यखा जों खोनावो मातारबारिनि बिसिङाव लायजाक थुंफ्रय जागाव जों नग नग हागै बुवाग्रानि खरांनो पिरानि बाङै जों दूर टू दूर प्रग्राम जों खालायलायखा ब खोनानि सिनि सेंनाय जत मथानि उइंस बाय अर जों सालायमानि परेबो जों 21 तारिख गतिनि जों सिदा ननाखा खोना 22 तारिख सिनि माताबारि विधानसभानि बिसिङाव तंनाय जे जागाव तंगो ओ जागाव जों थुंफ्रय जागानो नग हागै रेलि खायनो बाङै जों प्रस्तुति तिनि घोषणा खायखा ते नाय तंनाय तिप्रा मथा न हाजागनाय जत बदलनि उनां कबगनाय खोनानि सिनि दूर टू दूर प्रग्रामो कालाबनसिनि सेंनाय और जत न फाइनिंथों तेबो न थंखा जों ताबो दूर टू दूर प्रग्रामनि परेबो जों हाय वाइटिएफ निङै कायसा सेमिनार बसखां खायनाय बनि बाङैबो जों तिनि सिनि प्रस्तुति नागै बनि प्रस्तुति हिसाबै तिनिबो जों सिगाङाव नाखा जे खोनानि सिनि जों दूर टू दूर प्रग्राम खालायनाय गौरव जागा फाइसक बायजाक जोंनि 7 एग्जिकिउटिभनि और सम्मानीय साधन जमातिया दङो ते पुरेन्द्र रियां दङो ते जोंनि प्रकाश सिसिम जोंनि शंकरा रियां संग्राम नुवातिया ते सबिराम रियां ते जोंनि ब्लक कमिटिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट ते बबो 7 एग्जिकिउटिभनि सदस्य और जत उइंसनि और जोंनि एग्जिकिउटिभ सदस्य दंबायो उमायके जों कप जालायखा जोंनि थेनि दाय मोंसा जाजाक्रै जों सालपामाय दिनै सिंगे जों थुंफ्रय आदिनि कसानो हुइखिबिगै जों बसकां 23 नाहरै बुवाग्रानि वा समनो नाहरै जों खोनानिसिनो जों सिनि विधानसभा जों बुवाग्रानि ककथाय तेसिनि नाहरमुं गेटा तिबानो तैयै जों प्रचार खायमै खांसिन लामखिनाय जतनो हामबाय पहिलानो सिनि मिडियारावनो हामबाय याफारो जों तिनि मातारबारिनि अंगै सिनि र पेरेन्ट पार्टीनि एखबा 7 एग्जिकिउटिभनि जत मेम्बार ताई वाइटिएफनि जत मेम्बार ताई एग्जिकिउटिभ जत पालखायनो कायसा कक जाबलायखा जे खोनानि हयते जों पुरा मातारबारि एसेम्बलिआव दूर टू दूर खालायजानाय दूर टू दूर खालायनि बागै जों प्रथमत काला उत्तर कालाबननि जों तिनसरान थेके सेंनाय बनि बागै आं जतनो कायसा कबुंनाय सिनि वाइटिएफ अंथु पेरेन्ट पार्टी अंथु टिडब्लिउ अंथु जतनो फायै खाना आत्तानि जराव कालाबन पार्टी अफिसाव फायै कुथुम फायै दूर टू दूर न गाहामके सक्सेस खालायनि बागै ग्लांताई कबुंनारनाय जरा तिनि फाय मिथिनो मानजा फाया खाना जायखापानो फुंनि 8टा जरा मालायै गाहाम केसिनि र जे ताबुक बुवाग्रानि खरंति सामान थानसाना और थानसानि खरंनो पिरान बागै जे मातारबारि जे जागा ताखु जरा सगैयाखौ अ जाग्र पुरा जागा पिरान बागै आं जरा कक सायनानै हामबायाफोर आं लगे ताई सानाय दं वाइटिएफनि बाबुराम रियां आं कक सानबाय पहिला दिनै जोंनि मेडिया बन्धु बान्धव आं पहिला खुलुमैयाफोर तामोन हिंखा दिनै और चिनी मातारबारि बिसिङाव दिनै 7 एग्जिकिउटिभ मेम्बार ताई वाइटिएफ ताई जत आदं रं जत पेरेन्ट्स बडी तै जों दिनै कक थाइसा थाइनि कक सालायखा के चिनी बुसकांनि 2023 नि बागै बाहेरा उद्योग अबनो चुना लेखा दिनै 21 तारिख 12 मार्च 2022 बिसिङाव जों दिनै आजक लेखा बुधबार दिन ओंखे खुनानि सिमि जों दूर टू दूर बा कैम्पेन जों खुना खायलायनाय चिनी वाइटिएफ ताई जत पेरेन्ट्स बडी जत मिलेवै टिडब्लिउएफ जत मिलेवै जों खुना खायलायनाय गाबोनि बागै जतनो खुना जोंनो सहयोगिता खायनायनि बागै बा जत चिनी 2023 चिनी तिप्रा मथानो जारा कुप्लाय खायनो चिनी तिप्रा सारावनो जारा हामजागै तंनाय राव चिनी बुबागानो जारा हामजागै तंनाय राव जारा सादिन माननानि मोचंनाय योगनानि मोचंनाय जत खुना बाक्सा फायलायदि खरम मिलेवै पा मिलेवै जों जत हिंलायवै चिनी बुसकां 2023 न कुप्लाय खायनानि बागै जत न आह्वान जानावो खुना जत बाक्सा के लगेरिनानि बागै ताई चिनी जारा तिनी और आसुक लाइमानि ककसाप लाइ पांदावो तिनी जारा सक फायाराव तिनी बरंनो सान मोचंगो तिनी और मेडियान बिसिंतै बा तिनी जों और ककसा लाइमा ब ककनो जों तिनी प्रेस खायो
khana joto baksake jono logeru laidi joto baksake jono সমর্থন খাইদি যারা তিনি সফায়ার নব যত বুবাগ্রা মাতারবাড়ি বিধানসভা কপ্লাই খাইনি যত থাসামালাই বাঙ্গই ককবাকসাতি সামানি বাঙ্গই जुग्रनि इंलाथों मातारबाड़ी विधानसभा कप्लाई खाइनि जुग्रनि इंलाथों सापुत खाइनि इंबायथों